Hello everyone, खुलुमबाय welcome back to my channel. नोंथांमोन बयबो आंनि चेनेलाव वेलकाम खालामबाय। जानांगौ नोंथांमोन बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। आङो दा न'आव दंफैयो आरो ओमफ्राय आङो लान्च टाइम नालाय लान्च प्रिपेयार खालामनो नागिरदों। दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादों। आं दिनै मा संगोन। ओमफ्राय नै आं गाइखेर लोंनो नागिरदों। साहा लोंनो बायो, ओंखायनो गाइखेर लोंग्रोनोसै आङो। सासे आंनि बिब'नि फिसाजो दं आरो नै ओमफ्राय भिडिअआवहाय फैनो लाजियो फैयाखै नै अमा लाबोदों अमा बेखौ संनोसै ओमफ्राय नै आं लाबोफानाय मैखुन हजोंनि मैखुन दङ बेखौ संनोसै ने मा होनदों मैखुनखौ औ सुगोनसै सुनोसै आंनि निउ भिडिअग्राफार मोननो देखायबाय सुनायखौ आंनि फेभरेट खा बेयो सारायफोरनि गेजेराव संनोसै एसे होनानै गोथाव मोदोमबायबो गोथाव मोदोमदों थाव होबाथाय आं गायोना ओंखायनो अमा बेदरबाथाय थाव होबानो मोजां बेखौ ल'फ्लेमाव संख्रि होनानै एवबाय थानोसै दसे हाइजें देनोसै बेखौ ओमफ्राय नै आंना बिदिनो सामब्राम गुफुर हाइजें देबाथाय मोनसे गोग्लैखायो दा बेथ' अबियस खामोन गोग्लैखानांगौ गोग्लैबाय आरो नै गुमैया जोङो गुमै फैदों औ डेन्जार जानानै दङ ना सना आयै दे दे आंखौ अनसै सना मोजां जाखाबाय नै मानसिया खानाय सिना जा किउट नुदों दा सिनबोदों दासो सिनबोदों आयु फैदो सना बामनोसै आयै आंखौ बावबाय मादैखौ बावबाय हाइ फाइ दे नानि दे हाइ फाइ बोराबदों बावबाय बे आंखौ बावबाय आब'मोन फैबाय ओमफ्राय नै आंना बेदरनाबो दसे खोबनानै दोन्दोंमोन दा बेयाव आङो हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय मस्ला नांगौ बायदि होनानै दै होनानै दा लास्टाव रानहोगोन आरो बिदिल' सिम्पोल संदों आङो सिम्पोल बिदिनो दा दै होखांबाय गोदौखांबाय रानबायबो आरो नै जाबायानो ओमफ्राय नै जोङो मैखुन लाबोदों नालाय मैखुनाव एसे होनो होननानै न'नि चेरि टमेट'स आरो बै टमेट' गोरलै दङ बेखौ खानो फैदों आरो जों नै जिल' मोनबायहाय आब' नायनायावसाय थोगोन दा हा संसै दा थांदो आदै आब' मैखुनखौ संनोसै इथिं ओंखाम जानबाय टमेट'आनो गोथांजोब गोमोनानो गैया मोनथ'वाखै औ दहाय फुङाव आं सावनानै जाजोबदों बाथोन जानानै गोथाव मोनदों गोरलैखौ बिदि गोरलैखौ ना गोखै मैया जादों टमेट' बाथोनबाथाय जि ओंखाम गोथाव मोनो
गोदौ गोदौ होनसै ना खेमसे नों संनायखौ आं जि गोथाव मोनदोंमोन बै अमा मैखुन मैथा संदोंमोन ना नोङो औ ओइमोन ना थफा थफा औ गोथाव जायो बे औ आं जाफैगोन दे एबार औ औ बैग्रिया बैग्रि लांदों दा मोनानि बेदरा नै जोंना फोरानखाबाय बिबारा जि मोजां बारदों बेबो जि मोजां बारदों मा औ ओरैबायदि ने जि थाइगोन खोमाहाय फिथाइया नै हो आसार बानायनांगोन ना केले नोंखौ जोङो लांनायसै दे लाङा ए न'नो थाङासै जा गोथाव जानो ओरै जालायबावो मोनदों नायनो बा रोंबायहाय नोङो केले दे आंबो हरदो चक्लेट ना आं हरदो जाबाय गोथाव आइ नोंबो जाबायसो ना दा औ दा लांफैनो नागिरदों नै सासेया इभिनिं टि नाय बाबा संख्रि सा वेलकाम नोंबो लोंगोन केले दा नोंबो लोंगोन होनबावबाय नै मामि साया मिनिना नै 4 months anniversary gift न'आव फैनानै आंखौ लांनो फैदों नै आंखौ लांफैबाय नै ओमफ्राय आङो मोनानि संनाय खावनाय जानायखौ जेबो देखायासै डाइरेक्ट फैबाय आरो 4 months anniversary 4 monthsनि गिफ्ट लाबोदों आंहाय